न'खरखौ दंस' खालामगोन होननानै बे खोथाखौ आं खोन्थाहरनाय जादों। आरो बिसोरो गारलायाबो जानो हागौमोन, बेखौ आङो जेबो साना माने। खुलुमबाय, आंनि बुंनायफ्राव अबेबा मिस्टेक जाबायबायोबा आंखौ निमाहा होदो। आं दाखालि फेसबुकआव आरो इउटुबाव कमिउनिटियाव आं होदोंमोन, साननै सानथामसो थानानै आङो भिडिअ लाबोफिनगोन होननानै। आंनि हिन्जावा खाराखै, माने आङो ओरैनो न'आव थाहैथ'दोंमोन आरो रागा जोंदोंमोन आङो, बेवहाय न'आव थाहैदोंमोन। ओमफ्राय दा मैया फैफिनबाय, बिमायाबो रायलायहरदों, बिमायाबो मोजां रायलायहरफिनदों। बहुद गाबदोंनो, दुखु मोनदोंनो, माने आं रागा जोंनानै बुंदोंमोन नालाय, आं लाला माला होनदोंमोन नालाय, ओमफ्राय बहुद गाबदोंनो, माने आंनि थाखायनो फुरा बिदि गाबदों होननायखौ बिमाया खोन्थाहरबाय, रायहरबाय। बेनि थाखाय गाव फैफिनबाय आरोना, फैफिननायखाय दोनफैफिनबाय, फैफिनबाय। ओमफ्राय आङो भिडिअ लाबोनो होनदोंमोन नालाय, ओमफ्राय आं जेलाव दङ समावनो, माने आं साननै सानथामल' जादों, बे समावनो आंनो आंखौहाय बियो ओरैबायदि ओरैबायदि खालामदों, बे रेडिअ होनाया ओरैबायदि ओरैबायदि खालामदों होननानै बे गावनो आंनो खोन्थाखादोंमोन आरो। ओमफ्राय खोन्थाखाबाय नालाय, ओमफ्राय गनायबाय आं, थेवबो आं सिरि थाबाय। बेफोरबायदि जबरजस्ति खालामनायखौलाय आंलाय माथो होननो होननानै आं सिरि थादोंमोन। ओमफ्राय आं गावनो होनबाय केस होगोन मा होगोन होननानै बुंबाय नालाय, केसखौथ' होमबालाय होबायबो आरो, सिरि सिरि होनाय जाबायमोन। ओमफ्राय बिसिनो खोन्थाहरबाय, नोंनि फिसाया ओरैखौ मावदों होननानै बिसिनो खोन्थादोंमोन। गोबां नेगेटिभ खोथा रायलायनाय दंमोन कल रेकर्डआवबो, आङो गासिबो बेखौ होजोबनो हायासै, मानो होनब्ला आरो बे भिडिअखौ आङो ससियेल मिडियाआव भाइरेलबो खालामखानाय नङामोन। मानो होनोब्ला ओरैबायदि जादों, केसाथ' आङो सिरि सिरि होनाय जाबायना, बिसियाथ' आंना हिन्जावा होनो होनखानाय नालाय, केसखौ आं क'क्राझार पुलिस थानायाव हैनाय जाहैबाय। ओमफ्राय कर्टआवबो स्टेटमेन्ट होनानै डाइरेक्ट होनानै फैखाबाय। बेनि उनावहाय हमदो, मानसिखौ हमदो, नंगौबा हमदो होननानै बुंखानाय नालाय, ओमफ्राय बेयावनो हिन्जावखौबो स्टेटमेन्ट खालामहैबाय सिभिल हस्पिटालाव। सिभिल हस्पिटालाव हिसाब स्टेटमेन्ट खालामखांनायनि उनाव बेनिल' प्रुफ मोनबाय आरो, प्रुफ मोननाय लोगो लोगो खोन्थाबाय, माने होनबाय आं माबाखौ आयस पुलिसखौ बुंबाय आरो आं, नंगौबा बाथ्राया सैथोबा हमदो होननानै बुंबाय आं। ओमफ्राय बाथ्रायाथ' सैथो नालाय हमबाय आरोना। आरो हिन्जावाबो नंगौखौ खोन्थाबाय, माने गाव गोसो जानानै थांनायमोनब्ला बेफोरबायदि खोन्थानाय नङामोन। गाव होनदों, गाव खोन्थानाय बायदिबा कारखौथ' गाखोनो हाया नालाय आंनि हिन्जावा, खनसेबो कार गाखोफेराखै। ओमफ्राय ओरैनो कार गाखोनो हायैनि जुनै आं सिगां कार लादोंमोन ना, कार गाखोनो हायैनि जुनै आं बेनो स्कुटि बायना होनाय जादोंमोन, ओजों ओजों थांनायाव नानिखौ दोनहैनायाव दोनहैनो होननानै। ओमफ्राय खाफाल गाज्रि, जेनेबा जेल जानांगौ गोनां जाना फैबाय। ओमफ्राय बे समावनो माने आंनि हिन्जावा कार गाखोनो हाया, आंखौ नायोमोन, बिदिनो खननै खनथाम नायदोंमोन, ओमफ्राय नायफैनाङा होननानै बुंदोंमोन आं। बे समाव माने बै हौवाया आंखौ नायनो होननानै लेंहरबाय थायोनो, फैसा नांगौनो, नायनांगौनो, बांद्राय मानसि नायफैथायाबा मानसिफोर नायफैयाखै होननानै रागा जोङोनो, बेफोरबायदि होनै होनै थगाय थगाय लेंलाङोनो बिमा बिफाफोरखौबो। आरो फैसाया दैलिग अबावबा बेरायहैब्लाबो 500नो 1000नो जोंनि बिमा बिफानावनो बिनानै लांफैबाय थायोमोननो। खिन्थु आंखौ बे रिदय बसुमतारी होननाया हारसिङै बे खनसेल' नायदों, ओमफ्राय आंनि हिन्जावखौ लानानै खनथाम नायदों, खनथामल' नायदों लोगोफोर। ओमफ्राय बाद बाखि अबावबा लानानै बेरायहैनाय मानाय आइया खोन्थादों हिसाबाव बेथ' लेंलांनाया खनब्रै ना खनबा जादों, 6बारसो जादों होनना बुंदों आरोना, बिदि जादों। ओमफ्राय खननैसो लांनायावहाय मानि लामा लामा आं नोंना फिसाया जि सिख्लाफोर लानानै नैबे हाग्रायाव बानायो, नैबे हाग्रायाव बानायदों, बिदि बिदि होननानै जेराव मोनाव बेयावनो मानि फुरा बुङै बुङै फुस्लायो आरो, नोंनि फिसायाबो जादोंबा नोंबो जादो मादो होननानै बिदि होननानै फुस्लायबाय थायो आरोना। फुस्लायै फुस्लायै दा ओमफ्राय गैया, आंनि हिन्जावाबो थांनो नागिरानो, आं बिदि जानो हाया, बिमायाबो नायखांग्रा, बिदि जानो हाया जाहैबाय। दाना उफाय गैया, माने स्कुटिजों थाङो फैयोमोन आरो। ओमफ्राय ओइदिनखालि लास्ट थांनायाव आंना उखिला 45,000 ना बेसेबां फैसा हैनांगौ दंमोन, 45,000 फैसाखौ बिमानि आखाइनिफ्राय लांबाय। ओमफ्राय। आंनि हिनजावखौबो नोंबो थौफादो होननानै लिंलांनो, सोरबा बिबोनां थांफानो नारबाबो, सोरबा गामिनि सासे सानै मानसि लांफानो थिनब्लाबो बिमा बिफाया लांफाया जाहैदों। ओरैबायदि फाल्थुग बे मानसिया। ओमफ्राय बिदि होनबाय नालाय थांबाय, लानानै थांबाय। क'क्राझार मोनैनि सिगां खननैसो गोबा लांखादोंनो। ओमफ्राय गोबा लांबायनो, जेनेबा हाया नालाय खर'आ, गोबाबाय। ओमफ्राय मुलि बिबाय, मुलि बिनाया दाना गावनाव बे 6 टेब्लेट ना मा बे थाखायो जाहैदों। दाना बे 6 टेब्लेटखौ खर' सागानायनि होननानै जाहोबायनो। ओमफ्राय 6 टेब्लेट जाहोबाथ' मा जायो बेखौथ' मिथिखायो बिदिनो बयबो। दाना बिदि जाबाय नालाय, थेवबो बोरैबा बोरैबा खर'आ रासिन सासिनबाय नालाय, खर'आ रासिन सासिन मोनबायनो दाना, मोनबाय नालाय दाना थेवबो माबाबायनो। ओमफ्राय मोनसे र' होमबालाय खर' सादोंबालाय मोनसे जायगायावहाय आनै दं, आनैनावहाय थाहैथ'नोसै आनैनाव थौ होननानै, बेनो पार्सनेल रुम दंनो, बे रुमावहाय लानानै थांनानै दोनहैबाय। दोनहैनानै दाना बे बिसिनायावहाय दोनहैखांनाय लोगो आरो मा होनो मोनसे टेब्लेट जाहोबावबायनो, बेखौ जादो बारा साद्रायबा खर'आ गाज्रि जागोन होननानै बुंनानै आरो टेब्लेट जाहोबावबायनो। उन्दुलांनायनि ना मानि जायखिजाया 2 घन्टानि उनावसो माबा मोनदोंनो, हुस मोनदों होनदों गावो। बेखौ गासिबो माने थानायाव बुंना होजोब्बाय, गासिखौबो माने खर'आव बुंना होजोब्बाय आरोना। बेफोरबादि जबर जस्तिसो खालामनाय जादों आंनि हिनजावखौ। बेखौ माने दा बेनि थाखाय बेखौ केस होनाय जाबाय। गावनो होदों, गावनो गासिबो माबा होजोबखादों। माने आङो थांनायनि फैनायनि, थांनाय फैनायनि एसे एनै थांफानानै होफाबाय आरो, बेनोसै आरो। आरो बिदि खालामनानै दाना उनाव 2 घन्टासोनि उनावसो हुस मोननानै सिरि मोननानै बुंबायनो, आंखौ मानो बेबायदि खालामखो माखो होननानै नांलायलायबायनो, गावसोर सानैजोंनो नांलायलायबाय। नांलायलायनायनि उनावहाय आंनि हिनजावखौबो बुंनानै केस होगोन माबागोन होनना बुंदोंनो बे आंनि हिनजावा। दाना बिदि बुंबाय नालाय बे हौवाया मा नों फ्रक गाननानै केस होनोसै मानोसै होननानै नांलायलायनानै हौवाया हारसिं फैनाय जाबायनो। ओमफ्राय आंनि हिनजावा हारसिङै लाइन बासजों फैनाय जादोंनो। लाइन बासजों फैबाय, फैनानै ओमफ्राय आंहाथ' जेनेबा बे समाव होमबा 1.5 मासल' जाहैदोंमोन खोमा, 1.5 मास 2 मास। बेनि उनावहाय फैसाखौबो जानानै थाबाय, आंखौ बख'नांगौ मानांगौनि जेबो रावबो मानसि गैलामोन बे समाव। आंनाथ' बिफाया माबासो आबाद मावनानै जाग्रा नालाय बारा बिदिखौ मिथिया, थेवब्लाबो मिस्थ्रि मावो दा। खस्थ' मस्थ' खालामनानै आं गाम्बारि बिफां माबा बिदिनो सिगुन बिफां माबा माबि गायनाय दंमोन आरोना, बे बिफांखौ फानलु फानला फाननानै ओमफ्राय बै फैसाखौथ' जाखाबाय 45 हाजारखौ ओइदिनखालि दाय जालायदों। बेनिफ्रायनो बे फैसाखौ हरफिनखायासैबो, आरो आंखौ बख'नांगौनि जेबो दायथ'बो लाखायासै। आरो उखिल फन हरब्लाबो बिनि गनाय देरा फैसिगौ, मानो खेल लादिया नोंसोरलाय, मानो फैसा लाबोदिया बिदि होनहरबाय नालाय। उनाव उफाय गैला, बे फैसायाथ' बे जाखाबाय नालाय, उफाय गैया। बिफा बे गाम्बारि बिफां गय बिफां माबा गय बिफांथ' नङा माबा गाम्बारि बिफां सिगुन बिफांखौ फानबाय, फाननानै 25,000 मोननाय जादोंना। ओमफ्राय गय बिफांखौहाय माने बन्दक होबाय, बन्दक होबाय 25,000 होनानै आंखौ 50,000 मेनेज खालामनानै माने बिफायासो बख'नाय जाबाय। ओमफ्राय सासे लोगो दं, लोगोथ' नङा आंनि देरसिन, माने बे मामायाबो आदायाबो बिराद आंखौ हेफाजाब खालामबाय। बेबो 20,000सो 25,000सो हेफाजाब खालामनानै माने आंखौ बेलाव लाबोबाय आरो। ओमफ्राय बेनि उनावहाय जेब्ला आं 4 सानबासो थानायनि उनावहाय आंनि हिनजावा गासिबो खोथाखौ बे घटना जानायखौ मानि थाखाय आं माने बेफोरबायदि खालामखो माखो होननानै सोंबाय, मानो बख'आसै फैसा जाना मानो बिदि थाखो होननानै सोंबाय आङो। ओमफ्राय आंनि हिनजावा गासिबो खोथाखौ खोन्थाजोब्बाय। खोन्थाबाय नालाय आङो रागा जोंबाय, हाब आंखौ बेबायदि खालामबाय, आंनि न'खरखौ बेबायदि धंस' खालामबाय होननानै। आंनि हिनजावआथ' आंखौ खुलुमलायनानै निमाहा बिदों, थेवबो आङो बिदि नङा, आं जबर जस्ति खालामनायखौ आं बिदि नोंखौ साजा होआ होननानै आं सिरि थादोंमोन। नाथाय दिनै बेखौ गोबावखासै, बेखौ जेलाव हरनाया 25-26 दिनसो जाखाबाय दिनैसिमाव आरोना। सिरि सिरि जों जेलाव हरदोंमोन, ओमफ्राय बिसिनो जों सिरि सिरि खोन्थाहरदोंमोन। ओमफ्राय खोन्थाहरनानै दा मानसिखौ जेलाव हरबाय नालाय, ओमफ्राय दिनैसिमाव सिरि सिरि थादोंमोन। थानानै जेब्ला 10-15 दिन माबासो 20 दिनसो बारबाय, बारनायनि उनावहाय आंखौहाय मा होनदों, आंखौ हेरेसमेन्ट होदों बिदामोनहा। बिनि बिदाया नङाफ्रामा जेबो प्रुफ गैया मा गैया, अबे जायगायाव मा जादों अबे जायगायाव नङाफ्रामा बेखौ माब्रै बेफोरबायदि केस होनो हाखो माखो बेफोरबायदि होननानै आंखौहाय मिथिं लिंदों। आं नङाबा बेबायदि केस होनो हाया, माबा बिदि केस होलाबाया मा होना आंखौहाय मानि बेफोरबायदि हेरेसमेन्ट होनायनि जुनै आं नैबे दा गावनि बिसिजों आरो गावजों मानि आंनावहाय निमाहा बिदों, मानि आंनो आंखौ केस दाहोसै होननानै, आंखौ केस दाहोसै होननानै आंनावहाय फन हरदों बियो। आं नोंनो 1 लाखखौ हरगोन, नोंनि फैसाया 45,000ल'बा आं नोंनो 1 लाखखौनो हरगोन होननानै आंनो फैसा 1 लाख जासिदों। आंनो मानो नांगौ 1 लाख फैसाखौ, आंनो मानो नांगौ होननानै आं नांलायनाय दंमोन। बै कल रेकर्डिंआ गोलाव दंबावोमोन, माखासे खोथाखौ मानि गाज्रि गाज्रि नांलायनाय जानायखाय आं मानि ससियेल मिडियायाव हगारनाय जायाखै। आरो बायसान्सनि नङा होनोब्लाबा आं गासिबो कल रेकर्डखौ आं हगारजोबनो थाखाय आं राजि। नैबे बिसिजों नांलाय, बिसियाथ' मा रोखोमनि मानसि गासिबो खोन्थाखाबाय। अनेक गावसिनि गामिनि मानसिफोरखौबो बेबायदि खालामोनो, फिसाय गैयैखौ बिराद नोजोर होयोनो, बयबो मिथिगौ माथो। आयौ दुनियानि गावसिनि एरियानि खाथि खाथिनि मानसिफ्रानो आंनाव फन हरदों, खोन्थाहरदों बेबायदि मानसिखौ मानो नोङो मामा हमखो माखो होननानै। अनेक दं, अनेक मानसिफोर खोन्थाहरनायबो आंनाव कल रेकर्ड दंजोबो। आं गोसो जायोबा हगारजोबनो हायो। मानि थाखाय आं हगारनो, आं बिदि हगारा होननानै थादोंमोन, नाथाय आंखौ हेरेसमेन्ट होनायनि थाखाय आं दिनै बै कल रेकर्डखौ आं हगारनाय जादों। आरो आंखौ बेबायदि इसिग्राब खैफोदाव नुनानै बेफोरबायदि खालामनायखौ आं सुखुवा, मिथिबाय। नों फैसा 45,000 जादों ना मा जादों, आं बे फैसा 45,000 जानायखौ आं जेबो सानबावाखैमोन रिदि बसुमतारिखौ। खिन्थु आंखौ मोजां मोजां बख'नांगौमोन, खिन्थु आंनि हिन्जावखौ बेबायदि गाज्रि नोजोरजों नायनाङामोन। बेबायदि नङामोन, मिथिबाय। बेनि जुनैनो बेबायदि जानानै फैनांबाय। ओरैबायदिनो बियो दैलिग बेल'नो खोथाया, आं मानि थाखाय नोंनि फिसाखौ बख'नांगौ, बेफोरबायदि मोनाबा आं नोंनि फिसाखौ मानि थाखाय बख'नांगौ। गाव उखिलसो साइसआ, आंनि हिन्जावखौ बेबायदि होनै होनै बायदिसिना बिबाय थानाय। गारिखौबो ओरैबायदि खालामदों, जेब्ला आं जेलावहाय खर'आवहाय सारेन्डार लायनोसै होननानै थांनो नागिरबाय, बे समाव आङो बेनि उखिला, बेनि बिगुमै जायो उखिला, मानि बेजों रायलायबाय, उखिलखौ बे रायलायना होदों, कन्टेक्ट होदों। बेनि जुनै मानि नोंना गारिखौ दालांसै, गारिखौ आंनाव गालांदो, नोङो सानथाम सानब्रैसोआव नोङो पुलिसफ्रा हमनानै लांगोरबा दिगदार जागोन, सारेन्डार जानाया साबसिन जायो होननानै बुंबाय नालाय, बिदि रायलायबाय नालाय, दाना सारेन्डार जाबाय जानो होननानै फैबाय नालाय आङो, गारिखौ दालांसै, आं लाखिदो नोंखौ, गारिखौ न'आव लाङोबा नोंखौ न'आव दं होननानै मिथिब्लायबा सोरबाफोर खोन्थाबाय हरनो हागौ होननानै गाव गारिखौ लाखिनाय जादों। आरो लाखिदों दे, लाखिनानै मोजाङै मोजां उनावहाय दोनथ'नानै मोजां हरफिनबानो जाबाय आंनि न'आव होननानै आं दोनलांदों। आरो खिन्थु ओरैबायदि दान्दा, गारिखौ हरानो, अबेहायबा बेरायो, बेरायनोसै लेंहरो, बेबायदि खालामबाय थायो। ओरैबायदि गुन्दा आरो बे मानसिया, ओरैबायदि मालायनि खैफोदखौ नुनानै, मालायनि संसार जानायखौ नुनानै बेफोरबायदि खालामो बियो, मिथिबाय। बेल' नङा, गामिनि मानसिफ्रानो बयबो मिथिगौ। आरो गामियावहाय ओरैबायदि लास्ट वार्निं जानानै दंमोननो बेबायदि हिन्जाव गुन्दानि जुनै। अनेक जाबायनो बे, खनसेल' नङा, 6 बार 7 बारसिम जाबायनो। एबारहाय लास्ट वार्निं होननानै गामिनि मानसिफ्रा बेखौहाय लेरनानै दोनदोंमोननो। खिन्थु बिसिया लाफिननो गोसोमोन खोमा, सिरि सिरि जों गारलायगोन बे खोथाखौ बुंहरदोंमोन। नाथाय सिरि सिरि गारलायनायनि खोथाया आं बेखौ आं बिसास खालामाखैमोन, बिसोर लाफिनलायनायनि खोथामोन। बेनि थाखाय आंखौ सिरि सिरि थाफिनदो होननानै बुंदोंमोन। सानैबो फैसा जासिलायनाय, आंनो फैसा नाङा, नों आंनि गोसोखौ, आंनि गोसोजों गेलेदोंबा, आंनि गोसोखौ गाज्रि खालामदोंब्रा, आंनि हिन्जावखौ बेबायदि खालामनायनि जुनै आंनि गोसोआ बेसेबां गाज्रि मोनदों, आं नै आखाइ हानानै लादों। बे खोथाखौ खोन्थानाय लोगो लोगो मिथिबाय जों हिन्जावजों बेसेबां दुखु जादों, बेसेबां गाबदों, आंबो नोंनि न'खरखौ दंस' खालामगोन होननानै बे खोथाखौ आं खोन्थाहरनाय जादों। आरो बिसोरो गारलायाबो जानो हागौमोन, बेखौ आङो जेबो साना, माने गामिनि मानसियाबो मिथियाबो जानो हागौमोन। नाथाय आङो ससियेल मिडियायाव फोसावनानै बिसिनि गामियावहाय मिथिहोनो थाखाय आं ससियेल मिडियायाव फोसावबाय। आंनि न'खरखौ सिफायनो हादोंबा नोंनि न'खराव आं मानो सिफायनो हाया होननाय बायदि, बेनि थाखायनो आङो ससियेल मिडियायाव फोसावनाय जादों। आं बिदि फोसावनाय जानाय नङामोन। आरो आंखौ अनेक न'खरनि मानसिफ्रा बायदिसिना होनदों, आंखौहाय मा फैसा जानो थाखाय आङो केस होनानै फासायदोंलायनो, फैसा जानो थाखाय आं केस होनानै फासायदों, केस होनानै फैसा जानो थाखाय फासायदोंबा नाय, आं खुनु आं मिलायनायबो गैया, कनसिडार होनायबो गैया, निमाहा होनायबो गैया। आंखौ बेबायदि होनदोंथ', आङो बर'जों बर' मानि जेरावहाय जाथिसो जागौ, बिफाजों बिदा फंबाय, आं बिफासो लेङो बेखौ, बेबो बिहावसो लेङो। नाथाय बेबायदि खालामनायनि थाखायनो नोंखौ सुखुला जों, मिथिबाय? बेबायदि खालामनो नाङा खायो आं। बेनिखायनो नोंजोंहाय मिलायफिननांगौआ गोब्राबसै आरो नोंनि जाथि खुरमाया आंखौ बेबायदि होनबावदों, बेबायदि फानबावदोंथ', आं मिलायनांगौआ बिराद गोब्राबसै आरो। बेनि थाखाय मानि लोगोफोर, आङो दाखालि होनखादोंमोन नोंसिनि सिगाङाव भिडिअ लाना फैगोन होननानै। आंनि बुंनांगौ खोथाया बेनोसैमोन, न'खरनि मानसिफ्रा आंखौ मानि प्रेसार होदों, बेनि थाखाय आङो कल रेकर्ड, फन रायलायनाय, बेजों रायलायनाय गासिबो आङो बे खोथाखौ नोंसिनो बुंनानै होनो थाखाय आं फैदों। आरो बिसास खालामाबा आं हिनजावखौनो होनहोबावगोन गाबोन। होमबा भिडिअआ एसेनोसै, मानि मबाइल फना मेम'रिया बक्ति जाबाय, बेनि थाखाय आं गासिबो खोथाखौनो बुंजोबनो हाला। नाथाय नेक्स्टआवहाय माबा मोनसे भिडिअ लाबोबावगोन आं, बेखौ नेनानै थादो। होमबा एसेनोसै, आंखौ प्रेसार होनायनि थाखाय बेखौ आङो केस होनाय जाबाय, बे जेल खानायाव दंहैसै। आरो बेखौ माबायदि साजा होनांगौ बेखौहाय दा नोंथांमोनहा कमेन्ट्सआव फोरमायहरदो। गोजोन्थों।